बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो मावफुं मेल सावरायदों। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमा लोगोआव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय मोनसे मेहेरगोनाङै सावरायनाय जायो। बेबादिनो सावरायनायनि गेजेरजों फैगौ 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 10, 11, 12 आरो 13 अक्ट'खालि बे जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावआव गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय जायो। क'क्राझार सहर बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म गोसोखां नयंआव मेहेरगोनां सावरायनायजों बे थांखिखौ लानाय जायो। लोगोसे देग्लायनि बर' थुनलाइ सान एबा 16 नबेम्बरखौ गोदान दिल्लीआव खुंफुंगोनखौबो मिथिहोदों। मख'जाथावदि बे सावरायनाय हाबाफारियावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। जादों आरो बे जथुमाव जोङो मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो माने फारियै जों सावरायदोंमोन। सिगाङावनो जोङो माने आसाम सरकारा बावैसो माने आसामनि रायजो बेंगिरिनि गेजेरजों जिहेथु बर' रावखौ 12 थाखोसिम फरायनायनि जिथुनिखि माने खाबु होनाय थांखि बेयाव गेजेट नटिफिकेसन होनाय बा नटिफिकेसन होनाय बेखौ बरायदों आरो जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि मन्थ्रि आफादखौ जोङो माने साबायखर बावदों आरो जोङो बे 11 and 12 11 आरो 12 थाखोनि जिथुनिखि बिजाब फराय बिजाब बेनि सायावबो जोङो गोथौयै सावरायदों आरो बे फराय बिजाबखौ आसाम सेकेन्डारि काउन्सिला जोंनो बानायनो थाखाय मोनसे जोंनो लाइजाम होदोंमोन आरो बे लाइजामनि सायाव जों दिनै गोथौयै सावरायनानै जों थाबैनो आसाम सरकारखौ माने आसाम सरकारनि खावलायनायखौ जोङो मानिनानै जोङो थाबैनो मावफुंगोन बेखौ जोङो माने थांखि लादों। आरो लोगोसे क'क्राझाराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुमा बेखौ पाटगावआव देग्लाय जोङो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव। बेनि अक्ट'खौ जों दिनै थिग खालामबाय, माखासे आलासिफोरखौबो जों थिग खालामदों आरो बे अक्ट'आ जाहैबाय फेब्रुवारि दाननि फैगौ बोसोरनि फेब्रुवारि दाननि 10, 11, 12, 13 सानब्रैनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंनो नागिरदों आरो बे पाटगाव जथुमनो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमायाव जों भारतनि सासे मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे माखासे थुनलाइगिरिफोरखौ जोङो बेवहाय लेंनानै लाबोनो सानदों, खावलायनो सानदों। बेखौ जोङो दिनै थांखि लाबाय आरो जोङो गोजोनथाव बाथ्रा देग्लाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नबेम्बरखौ जों गोदान दिल्लीयाव गान्धी हिन्दुस्तानी साहित्य परिषदजों लोगो नांनानै आरो दिल्ली बर' एस'सियेसन आरो दिल्ली दुलाराय बर' फरायसा आफाद बे दालाय आफादजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननि मददजों जोङो 16 नबेम्बरखौ देग्लाय गोदान दिल्लीयाव खुंनो थाखाय जोङो मिरुआरि हिसाबै खुंनो थाखाय जों थांखि नाजावदों आरो जोंहा थाखानाय हाबाफारि बायदियै जिल्ला आरो बेबायदिनो गुदि बर' थुनलाइ आफादफोर दं, लोब्बा आफादफोर दङ। बिथांमोनखौबो जोङो जाय जेरै हागौ 16 नबेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय खावलायनाय जादों आरो जोङो गासैबो रायजो राजाखौ खावलायदों जे जाहाथे बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नबेम्बरा मोजाङै खुंफुंजायो। आरो जोंहा माखासे बर' बिजोंनि जेंनाफोर दङ। बे बर' बिजोंनि जेंनाखौ जों गोथौयै सावरायदों आरो आसाम सरकारखौ जों बुंदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' हारिनि जिथुनिखि माखासे जेंना बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ। लोगोसे बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारखौबो जों खावलायदों जे जोंनि माखासे माने जिथुनिखि गुबै माखासे दाबिफोर दङ बेखौ थाबैनो सुफुंनानै जोंनि दाबिखौ मावफुंनांगौ। बेखौ जोङो दिनै थांखि आजावदों आरो बयखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोङो
बर' फिसा हिसाबै जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो हायो आरो जिहेथु बर' रावा मोनसे भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय मोनसे राव बेखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय मोनसे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो माने नाजागासिनो दङ आरो बयनिबो जोङो मदद बिनानै दिनै जोङो बेयावहाय रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल भबनाव जोङो गोथौयै सावरायदों आरो बयबो रायजो राजानि मदद बिनानै जाहाथे फैगौ 62थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्माया आफादगावनि जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो बिनि थाखायनो माने राव हारि गासिबो धोरोम फाराग गैयाजासे बयबो मदद होनो थाखाय जों खावलायदों। बर' थुनलाइ आफादनि मावफुं जथुमाव जों गुबैयै बर' थुनलाइ आफादनि फैगौ 62थि बोसोरारि जथुम्मा बेखौ क'क्राझाराव खुंनायनि बागै सावरायदों आरो फेब्रुवारि दाननि जों नैथि सप्तायाव बे जथुम्माखौ खुंनाय जागोन आरो बे जथुम्मायावनो गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोदान मावफुं आफादखौ दानाय जागोन। बे जथुम्मायाव गासै बर' रायजो राजाफोरनि नोजोर बोनाय थागोन जाहाथे गोदान सोरबायदि दैदेनगिरिखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि एबा गुबुन बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जायो आरो बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे आथिखाल समाव बर' राव थुनलाइया जिबायदि दावगानायनि मोनसे लामा संदाननो हादों फैबाय थानाय समावबो जाहाथे उननि बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा बेबायदि लामाखौ हान्थिलांनो हायो बेखौ रायजो राजाफोरनि थान्दैफोरनि नोजोर बोनाय थागोन। गतिके बे बिथिंनिफ्राय फैगौ 62थि बोसोरारि जथुम्माया क'क्राझाराव जोबोद माने गाजा गोमजायै खुंजागोनखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि बर'नि गासै माहारियारि आफाद गुबुन गुबुन आफाद गौथुम बयनिबो मदद आरो बाहागो लानायखौ जों हांख्रायदों। गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादनि 70थि जि जोनोम सान 16 नभेम्बर बेखौ जोङो देग्लाय निउ दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि हांख्रायनाय दिल्ली बर' एस'सियेसननि मदद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों जोङो गोदान दिल्लीयाव खुंनायनि थांखि लानाय जादों आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया बे माने 16 नभेम्बर सानखौ दिल्लीयाव खुंनो थाखाय बिथांमोना हांख्रायनाय लाइजाम जोंनो हरदों आरो बिथांमोननि हांख्रायनायखौ जोङो गनायथि होनानै मान होनानै जोङो देग्लाय 16 नभेम्बरखौ निउ दिल्लीयाव फालिनायनि थांखि लादों आरो गुबुन मोनसे हास्थायनाय जोंहा बेयाव दङ जे गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि नाजानायजों गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफादनि बेहाय मोनसे जों मावखुलि गायसननायनि खाबु मोनगोनखौ जों मिजिंथिदों आरो बे बागै सावरायबाय थानाय जादों। बिटिआर सरकाराबो सावरायदों आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो दिल्लीनि माखासे रोंगोसा सुबुंफोरा बेहाय मोनसे रिसार्च जार्नेल बोसोरफ्रोमबो फोसावो। देग्लायनिफ्राय बेहाय बर' रावाबो जायगा मोनगोनखौ माने गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया जोंनो मिथिसार होदों आरो गोदान दिल्ली बर' थुनलाइ आफादबो गोदानै दानाय जासिगोन। दा गोदान दिल्लीयाव थानाय माखासे बर' सुबुंफ्रा दिल्ली थुनलाइ आफाद मुङै बर' थुनलाइ आफादनि मोनसे दालाय बेहायबो दानानै लादों। दा बिनि गनायथिनि थाखाय मिरु आफादनिसिम आर'जलाइ हरदों बेखौ जों थान्दै जथुमाव गनायथि होनायनि उनाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे आफादाबो गोदान दिल्लीयाव गोदान महर मोनसिगोन।